गेलेनायनि जोहै आदर्श गोनां जोलुर गेलेग्रा हानजा दानायनि थांखिखौ फोरमायदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। नंगौ, मोनसे रुजुथावै हाबाफारिनि गेजेरजों गुनगोनां गेलेग्रा हानजा दानायनि थांखि लादों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। बे थांखिजोंनो मसलपुर ब्लक UPPL नि बानजायनायाव थांनाय सेप्तेम्बर दाननिफ्रायनो सोरगोआरि भगिरथ मुसाहारिनि गोसोखांथियाव जोलुर बादायलायनाय गेलेनाय बानजायदोंमोन। बे गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि बायदियै मोन 12 BCDCनि गेजेराव जालांनाय जोलुर गेलेनाय बादायलायनायाव देरहानाय हानजानो आदर्श गोनां गेलेग्रा हानजा दानो थाखाय 3,50,000 रां होनाय जागोन होननानै बुंथियो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। बे जोबथा फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव खालझार BCDC गेलेग्रा हानजाया पामुआ फोथार BCDC जोलुर गेलेग्रा हानजाखौ 5 गलाव फेजेनो। गेलेनायनि जोबथियाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ देरहानाय हानजानो नोगोद 25,000 रां बेनि बान्थाजों लोगोसे आदर्श गेलेग्रा हानजा दानायनि थांखि गेलेग्रा फोथारनि नक्साखौबो राननानै होयो। जोङो सेप्तेम्बर दाननिफ्रायनो मसलपुर ब्लक UPPL नि दैदेननायाव जोंहा मोनसे प्राइमारि लेभेलनि मोनसे खेला सोलिदोंमोन। बेखौ जोङो आंनिनो आमाय भगिरथ मुसाहारिनि नामाव बे खेलाखौ फाथिनाय जादोंमोन। बेवहाय दिनै जों 12टा प्राइमारिनि भितराव दिनै कालजार प्राइमारि आरो जोंना आलागजा प्राइमारि आरो नलबारि फुमा फोथार बे मोननै प्राइमारिनि गेजेराव फाइनाल कम्पिटिसना जालांबाय आरो बेवहाय कालजारा देरहानो हादों। आरो बेनि थाखाय जोङो मोनसे बिटिआरआव मोनसे गोदान मोनसे खेल फाथिनायनि मोनसे जोंनि MCL एबा EM फोरनि मोनसे गोदान सोलायनाय बायदि आं मोनदों, आं बेखौ बुंनो हायो। मानोना बे खेलायाव खालि 25,000 देरहानाय बेल' नङा, बेजोंहाय जोंनि प्राइमारि लेभेल बेयो ओरैबायदिमोन भिलेज लेभेल बिनि उनाव प्राइमारि जाफैदोंमोन। दा गतिके जोंनि मसलपुरनि भितराव साबसिन गामि फुटबलाव बे बुस्थुखौ जों बेवहाय बहनदों। आरो बेनिखायनो जोंनि जि MCLA फान्ड थायो, बै MCLA फान्डआव मोनसे मडेल क्लाब 3.5 लाख थाखा जायो, 3,50,000 मोनसे क्लाब बै गामियाव जोङो गायसननानै होनाय जागोन। नैबे 22-23नि बाजेटआवनो जों बेखौ हमखाना दोननाय दंमोन। बेखायनो बे मोनसे फुरा जोंनि 40टा समस्तिनि मोनसे गोदान मोनसे सृष्टि बा गोदान मोनसे सिनायथि बायदि आङो बुंनो लुगैयो। खारन गासैबो MCLAयानो बेबायदि खेलाजों लोगोसे गावनि जि फान्ड थायो बेवहाय जुदि सेंग्राफोरनि नामाव 3.5 लाख बा 4 लाख बेबायदि थाखा जुदि देरहानाय पार्टिनो क्लाबल' लुना होयोबा बेजों मोनसे जोलुराव बिराद मोनसे चेलेन्जआ आरो फैबावो होननानै आं सानो आरोखि। नोंथांखौ गेलेनाय बिथिङाव जोबोर इन्टारेस्ट होनायखौ नुनो मोनदों। दानि जाखांफुनाय जिफोर लाइमोन बेखौ नोंथाङा मा खावलायनो सानो? बेखौनो बुंगोन जे जोङो सोलायनायनि नामाव समाजखान्थि सोलायनायनि खोथाखौ बुंनानै रायजोनो खोथा होबोदों। बेनिखायनो सेंग्राफोरनि गेजेराव इयुथफोरनि गेजेराव मोनसे खेलाखौ लानानै खेलाल' नङा कालचारेल आरो इडुकेसन सब सेक्टरावनो जाहाथे आपग्रेड जानो हायो। खारन थांनाय गोलाव समाव जों बेबायदि समाजखौ मोनाखैमोन। बेनिखायनो मोनसे गोदान समाज खालामनो थाखाय दानि जि थासारि जोंनि पृथिबि नाङैनो जि ग्लबेलाइज मोनसे थासारि, बेवहाय हेल्थआ बिराद इम्परटेन्ट सेक्टर। बेखायनो गेलेयोबा हेल्थआ बिराद मोजां थायो। आंबो स्पेसियेलि खेलाखौ बिराद मोजां मोनो आरो आंबो खेलाजों थाबायानो थायो आरो कालचारेलखौ मोजां मोनो, कालचारेलजोंबो आं थांबाय थायो। बेनिखायनो आंजों लोगोसे माखासे लाइमोनखौ गोहोम खोलैनायनि आंनि मोनसे सिमां दं आरोखि। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला
दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।